आजादिमोन बायदोंमोन ए माथर बायदोंमोन दै जि सान्दुं गोसा गोसा फिल्डआव बेरायदों स' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आरोबाव दिनैनि मोनसे गोदान भिडिअ स' दिनैहाय आङो दुब्लि बेरायदों आरोना गोदोनि मावखांनाय स्किमफोरखौ नागिर खेबगासिनो दं आङो दायो नै स' र'ब्रा मोसौआबो माबा हwswbai नै नायदो दै दौनो होफैदों सानखो ना माखो आंखौलाय आदा दङ नै मालाय गावहा बिफां सायाव थादों र' मानसि दं नामा अबा माबे ना गुरदों ना मोनदों नाखौ मोनदों ए दे बेयावनो नै माबा स्किम साइड नायफैलाबायदों गोदोनि औ गावहा मिन्थिखादोंथ' ओंखायनो साला फैयाखै आदाया औ ए हाब एथ' मोजां साथा लानानै साथाखौनो खेवनो रोङाखै आं जायगाखौ नागिरना मोनाखैबाबो मोनबाय फट'थ' मोनबाय भिडिअ'थ' मोनबाय जाबाय स' दायो रिटार्न थांफिनगासिनो दं गोलोमफ्रुजोब्बाय